Ini bahan जाफैदों लोगोफोर जोङो बयलार गासिनो दं आंनि चेनेलाव बरायबाय दायो आङो नैबे फुख्रियाव मोनफैलायबाय आरोना गाइसमोन आं नोंसोरनो देखायगोन जायगाखौ नायलांबाय था रुमाबो माबायदि नोंथांमोना नायलां आरोना जों थानाय रुमा माबायदि सासि बासासि एकदम थेब्ले बेब्ले जिला जिथा रुमानो नायलांबाय था लोगोफोर आं नोंसोरनो देखायलांगोन नैबे रुमानो आरोना थख' बिलाइनि गासिबो देखायलांगोन बेबायदि रुमाव जों थानांगौ नामा बेफोरबायदि न'आव जों थानांगौ नामा गोदाव सोराव बिदिखि जायो आयौ थायाबा उफाय गैला जोंहा नै बायला जिला न'आव उन्दुआबा उफायानो गैया ओमफ्राय नैबेयाव आदार होगोन आरो जोङो ना नानो आदार होगोन आरोना जोङो बेयाव नाथुर दङ लोगोफोर नाथुरनो होनोसै जों नैबे बायला जिला न'आव थानानै हर थाबावो बेयावनो आरोना बेनिफ्राय नैबेयाव आदार होयो गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार खालाम साइकेल गंसे दं नैबेयाव बिराद फाग्लासो साइकेलाबो फाम गैबावा फाम गैया साइकेला नैबे नावजों लांनानै होयो फांखा दं उफाय गैया मावाबाबो मोनजाला ini bahan जाफैदों लोगोफोर जोङो बयलार मोनानि बयलार लांनो फैदों नोंथांमोना नायलांबाय था मिथिबा बयलार लांनो फैदों जों बयलार मोनाबिलिनि जोंनि बे मार्केट हम लोग का छोटा सा मार्केट है अभी नाइट को आया है हम लोग चिकन लेने के लिए आप लोग देखते रहो नोंथांमोना नायलांबाय था गाइसमोन बयलार लांफैदो आरोना बयलार गोथां जोंनि फिसा मार्केटआव हम लोग लेने वाला है बॉयलर जिंदा देखो गैस हम लोग लेके जाना है अभी लाबाय गाइसमोन जों लाबाय आरोना